जोंनाव बैग्रि फुलि लांनो फैदों गासिबो बैग्रि फुलि आरोना ओरैनो नारेंखल फुलि दं खमला फुलि दं ओरै मा फुलि दंलाबायो आरोना ये जाम है नहीं खमला फुलि दं ओरै बे जाम ना हा जानो आरो इयो मा नारें खाजि माने बे मा जाखो अनेक मिक्सार दंलाबायो आरोना लाइन बाय लाइन बा बेखौ एसे साइज नुदों माथो नै बेजों थाइजौ दं नै बिबार बारलायबावबायसो मालाय नै फिसा बिबार बारदों बेजों दं थाइजौ गासिबो मा नांगौ मोनगोन नै ओइजोंबो दंसो नै नोंलाय मा लांगोन बेयो मा फुलि जाखोलै बानलु स्टेन दं नै फान्थाव स्टेन दं नै फान्थाव थाइगुलालायबाय नारेंखल बेजों आरो नै फुलिखौ दासो आनलड खालामफैदों आरोना गारिनिफ्राय नै बनायगासिनो बेजों लांनो अबेखौ लांगोन दायो अबे लाइनखौ अबे लाइननिखौ लांगोन बेखौ गोदान मालखौ लांनांगौ ना गोजाम मालखौ लांनांगौ जागासिनो दं ओंखायनो होनबाय दां गोजाम दं बे गोजामा मबे गोजामखौनो ला बे गारियाव माबा बैबो गोजाम ना बैयो नैबो गोजाम ना नै बेहा मा खालायदों नै बेफोर गासिबो गोदान बेफोरो दा खस्थ' मोननानै फैनाय आरो खस्थ' जों लाग्राखौ लाबोबाय हनै लांसिगोन एबार बेयाव सोनानै नांगौ लाजेनबाय एबार बिदि फुथुनानै लांसै से दोनबो जाया से दोनबासो जायगा जासिगोन माथो गलम रेसबो दं नै जों नै मोनफैबाय नै बेफोरबो माबा फुलि बेबो बैग्रि फुलियानो बेबो बैग्रि फुलियानो नै बे बैग्रि फुलियानो नै आयौ फिसा फिसाथार हा मा ओंखासो गाखोनो थिनबाय नै औ नारेंखल लानो थिनदों नै नारेंखल जानो थिनदों आरो मालिकआ थोद फाग्ला लंपेन्ट मोजां गानना फैदों नुवाखै ज'
नै नारेंखल फुलिया बेसेबां मोनगोनथाय सोंनांगोन र' एसे देरस्रामा दं माथो लेबुआव दं नै बे मानसियासोखौ हालालै आङो मानो नारेंखल गाखोनो थिनबाय थादों बे अफिसार ना नै माने केस लाग्रा बेयाव मा नागिरखो थुख्लायनो सिखा मोनगोनब्रा बिसिनाव सिखा थायो जायो बाब बिसिनाव होबाय सासे हनै जानो दिनै दान्दा गोलाव हानबाय थ' ड्राइभारा गेन्द्राद्रा जानायाव थिग दं दे आयौ दान्दा बानायलायखाबाय नालाय नै बिबारा बिराद मोजां जाथारलै नै जोंहा नारेंखल थुख्लायग्रा नायदो माबोरै थुख्लायगोन नायदै खेनसेनो थुख्लायनांगोन दै अबे गिदिरखौ थुख्लाय जोंहा नारेंखल थुख्लायग्राया ओरैसोनो गिदिरा ओइ साजानियासो बे नङालै ए मिसालै गोबौदैया आंलाय है माबासो बान्थ'आसो थुनांगौलै खर'आव गोलैदेरगोन दै